खुलुमबाय जों नंगौ जों दिनै बे समाव बिटिसिनि EM आखतारा बेगम आहमेद बिथांनि एगेन्स्टआव जोङो बिथांनि मुसुखा बानायनानै जों दिनै सावदों। खारना जाबाय साननैसो सिगां बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि जि जातीय आफाद मोनसे गोथार आफादखौ ओंथि गैयाजासे कुनु खारन गैयाजासे सोंखारिदों। कुनु माने बिथाङा सोंखारिनायनि अधिकार गैया, खारन बिथाङा माने बिटिसिनि बाखिन्दा नङा होननानै जों खोनादों। आरो जाय बिथांजोआ जोंनि बिटिसिनि थागिबि नङा आरो बिथाङा बिटिसि सोरजिनाय बिटिआर सोरजिनायाव कुनु माने बिजि खान्दाजों समानबो खानायदोंजों समानबो बिथाङा बिहोमा गैया। जायनि थाखाय जोङो जाय मानसिया जोंनि बिटिसिनि नङा बैबायदि मानसिया दिनै जोंनि जायगायाव फैनानै सासे बिटिसिनि EM मासि लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि जातीय आफाद जायखौ होनना बुङो जोङो बर' हारिनि सिनस्रि आफाद बैबायदि आफादखौ सोंखारिनाय बिथांखौ जोङो गोथौयै दुखु मोननानै दिनै नैबे मिडियानि गेजेरजों मुसुखा सावनानै जों बिथांखौ सोंखारिदों। कुनु खारनाव बिथाङा दिनैनिफ्राय जाहाथे बेबादि एबसुखौ सोंखारिनाय आरो खालामबावा जोङो बिनि गेजेरजों खावलायहरदों जाहाथे नेक्स्ट टाइम बिथाङा एबसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो नेक्स्ट टाइम बिदि सोंखारिबावोबा जोङो बिथांनि सायावबो जोङो गुबुन मोनसे राहा लामा खालामबावगोन। आरो बिथांजोखौ जों खावलायदों जाहाथे बिटिसिनि सासे EM जानानै जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव बिदि अर सुनाय दाङाबाजि खालामनाय बिदि रावखौ दा बुंदों। जों बेखौ नैबे निउस चेनेलनि गेजेरजों बिथांजोखौ जों खावलायहरदों जाहाथे नेक्स्ट टाइम आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जुदि थायाब्ला जोङो बिथांनि सायावबो जोङो बिदिनो गुबुन मोनसे खुद्रिसारनाय आरोबाव लाबावगोन। गोजोन्थों।